नोंनि आखला बिदिखायनो बिदि खालामजादों नोङो लाजिया नोङो फिसाखौ हमग्रा दं नामा थांबाय नोंनि आखला बिदिखायनो बिदि खालामजादों नों दासो मोनथिदों नोङो दासो मोनथिदों मा नोंसोर मा मोनथिनो नायनो जों सानैनि गेजेरावलाय लाजिया लिरनानै होदों नोंसोरनो नोंनि आखला बिदिखायनो बिदि खालामजादों नोङो लाजिया नोङो फिसाखौ हमग्रा दं नामा थांबाय नोंनि आखला बिदिखायनो बिदि खालामजादों नों दासो मोनथिदों हेल' रायजोफोर खुलुमबाय आरोबाव बिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय रायजोफोर जोङो सप्तासे मानि फेसबुक नायोब्लानो फैसालि फेसबुक नायोब्लानो फैसालि बेखौ जोङो नुबाय थादोंमोन फाइनालि फैसालिया गावनि न' फारसे गिदिंबोफिनबाय थेवबो बे फैसालिया गावनि गोरोन्थिखौहाय सिखार जानायखौहाय जोङो नुनो मोनाखै सोरखौबासो फैसालिया दिनैहाय आरोबाव आसि थुनानै नोंसोरनो एरनानै होदों होननानै बुंनायखौसो जोङो खोनानो मोनदों खमसे खम फैबाय एसेबां जेने थेने बे फैसालि ब्रह्मआ जेने थेने बारग'बोबाय दे गुबुन जायगानिफ्राय बियो जेने थेने इसोरनि अननायावहाय मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो मोजाङैनो मोजां गावनि न'खरावहाय सहैबाय लाजानाय लाजारि बियो उननि बाथ्रासि बियो ना नाथाय रायजो राजाया बेखौहाय जे नुनानै सोंबाय बेयावहाय आरोबाव फैसालिया गावनि गोरोन्थिखौहाय एपलाइजिस खालामा जासे गावनि गोरोन्थिखौहाय गनायनानै लाया जासे फैसालिया आरोबाव सोरखौबासो दाय होनायखौ जोङो नुनो मोनदों ससियेल मिडियानि थ्रुयैसो इउटुबार्सफोरनि थ्रुयैसो फैसालि ब्रह्मआ दिनै मोजाङै मोजां न'आव सफैबाय आरो जुदि ससियेल मिडिया इउटुबार्सफ्रा गोख्रों स्ट्रङै ससियेल मिडियायावहाय बेफोरखौहाय जुदि बुंनानै होआमोनब्ला अब्ला फैसालि ब्रह्म बायदिया बे बुहुमनिफ्राय गोजानावसो थांनांगौबो जानो हागौमोन मिथिबाय दा रायजोफोर दिनै पबित्र बसुमतारी बायदि सासे लम्पट आखुनि सासे कालप्रिटखौहाय हमगोन ना हमा मेन दायनिगिरिया पबित्र बसुमतारी सासे इसेबां समायना रमायना मोजां न'खरखौहाय सिफायनानै होग्रा सासे दायनिगिरिया पबित्र बसुमतारी दा बेखौहाय फैसालि ब्रह्मनि न'खरा जाथि खुरमाया बे पबित्र बसुमतारीखौ हमगोन ना हमा कुइसना बेसो आंनि थाखाय रायजोफोर आंनिब्ला पबित्र बसुमतारीखौ 100% हमनांगौ आरो साजा होनांगौ बेखौहाय जेलाव फाथायहरनांगौ हयथ' बिथाङा आरोबाव उननि समावहाय बे मूर्खआ मोनथिबाय दा उननि समावहाय बेबायदिनो सोरखौबाबो बेबायदि खामानि मावनो हाबावगौ बियो बेनिखायनो बेखौ हमनांगौ बेखौ माब्लाबाबो दानागार दानिया फैदो माखासे इउटुबार्सफोरनि सायाव आं बुंनो सानदों सिनियर इउटुबारफोरनि गेजेरावहाय आङो सानै इउटुबार्सखौहाय बुंनो सानदों दे रायजोफोर फैसालि ब्रह्मनि थ्रुयै आङो बे सानै इउटुबार्सखौहाय दिनै बुंनो सानदों गिबियाव नोंथांमोना जेम्स दैमारि नामा बिनि सायाव आं बुंनो सानबाय जेम्सआ फैसालिखौ सिनाया फैसालिखौ मानो नागिरदों अब्ला जेम्सनि थाखायब्ला बेफोरबायदि समाजावहाय गाज्रि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय सुबिदा होनांगौ ना मा बुङो रायजोफोर जेम्सखौहाय गोबां जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा आदा आदै बुङो ना नाथाय जेम्सनि गोसोआ दे माबायदि बेखौथ' नोंथांमोना हमनो हाया जेम्स आरो मैदोम बिसोर सानैया दे मोनफा मोनफा गाराय जाखानाय माखासे दाखोन दङ बेखौथ' जों बयबो मिथिखागौ जानो हागौ गोदान सुबुंफ्रा रावबो मिथिया नाथाय जेम्सनि जे स्ट'रि बेखौहाय आङो बुरखांना होआ रायजोफोर मिथिबाय दा आं मिथिगौ जेम्सआ माबायदि मानसि आरो जेम्सआ मानो फैसालिनि बेबायदि बुंनाय रावावहाय सापर्ट खालामदों फैसालिखौहाय नागिरनो थाखाय भिडिअ बानायनायनि थाखाय जेम्सआ मानो हामजायाखै मैदोम बसुमतारी बायदिया फैसालिनि भिडिअ बानायनायावहाय मानो गाज्रि मोनदों फैसालिखौ मैदोमा मानो मोजां मोनदों ना जेम्स आरो मैदोम बसुमतारीमोना फैसालिजोंनो गुलि थांलाय फैलायलाय आन्दोआवहाय माबा मोनसे दङमोन नामा दा बेनिखायनो बिथांमोना
फैसालि बसुमतारीनि बायदि आखलखौहाय मोजां मोनदों ना बिथांमोननि बायदिब्ला फैसालि ब्रह्म आरो खनजिथा बर'मोननि थाखायनो बेफोरबायदियानो मोजां नामा? दा जेम्स आरो मैदोम बसुमतारी नोंथांमोननि थाखाय बै 6 दाननि गथ' गोनांखा सिजारिं जानानैहाय गाराय हामैसायावनो गुबुन लाइमोन सिख्लाजोंहाय थांनानैहाय इन्जय खालामग्रा बिसोरबायदिनि थाखायसो नोंथांमोना मोजां मोनो नामा? बैसोरबायदि मानसिखौसो मोजां मोनो नामा नोंथांमोनालाय? जेम्सआथ' सासे फौजि आरो नोंथाङाथ' गियानबो थानांगौ। नोंथ' सासे इडुकेटेडबो। नों बेफ्रावहाय सापर्टसो होनांगौमोन। बेबायदि मानसिखौहाय खमसे खम समाजावहाय गाज्रि थासारि लाबोग्रा, समाजखौहाय लाजि फोनांग्रा, बेफोरखौहाय आयेननि राहा लानांगौ बेफोर बाथ्राखौ नों बुंनांगौमोन। नाथाय नोङो माब्रै सिनाया जाखो? सारा बर'फ्रानो सिनायजोब्बाय फैसालि ब्रह्म होननानैहाय, उमुकनि हिनजाव होननानैहाय, उमुकनि बिमा होननानैहाय। अब्ला जेम्स बायदि सासे जिम गेलेग्रा आरो बे फैसालि ब्रह्मआबो जिम गेलेग्रा, अब्ला माब्रै सिनाया जाखो? आं लाजिनाय मोनबायलै जेम्स। लाजिनानै हाबसुदो नोङो। ससियेल मिडियायाव दा ओंखारथारसै। आरो मैदोम बसुमतारी बै समावबो नोङो जेब्लानाखि जन खारजिया खनजिथा बर'खौहाय साजा होनाय नुदोंमोन, बै समाव खनजिथा बर'खौ साजा होनायनि आबसुनि सेंग्राफोरखौहाय माखासे लाइमोन सेंग्राफोरखौ मैदोम बसुमतारी बायदि सासे दुथां आखुनि मानसिया रायदों। नंगौना नङा रायजोफोर? अब्ला मैदोम बसुमतारीया सासे मोजां मानसि नामा? जों मैदोम बसुमतारीनि भिडिअखौहाय बयबो नुखाबाय। आं होआखैसो बै समावहाय, मिथिबाय दा? आरो लाजिनानैहाय गावनि भिडिअखौ होनायनि थाखाय सोरखौबा कपिराइटबो खालामनानै होदों। बियो माबा मोनसे मानसिनि गियान नामा? जोंबो नुदों, आं बुंबाय थाखादों, बियो बबेबा आमेरिका, बबेबा सुइजारलेण्ड, बबेबा लण्डननि नङा होननानै आं बुंबाय थाखादों। मैदोम बायदिया हिन्दीया बबे जायगानि हिन्दीया माबायदि रायलायो बेखौनो जेबो आन्दाजानो मोननाय नङा। मिथिगौ? दा बिनि पबित्र बसुमतारीनि हिन्दी रायलायनायावनो आं सिदा खोथा बुंदों। आरो पबित्र बसुमतारीनि बिसिया दे गावनि हौवानि फट'खौ सिनायदों। बे समावनो आं बुंदों बियो बबेबा आमेरिका, बबेबा लण्डन, सुइजारलेण्डनि नङा। बिनि हिन्दी रायलायनायानो नर्थ इस्टनिखा। अब्ला माब्रै बे पबित्र बसुमतारीया गावखौहाय आमेरिकानि, सुइजारलेण्डनि, लण्डननि बिमा बिफानि थाखाय सम्पतिया गोबांथार थेर बेथेर जाबाय, धंस जाबाय होननानैहाय बे फैसालि ब्रह्मखौहाय माब्रै बमब्राया? दा बे बाथ्रा गासैखौबो आं आन्दाज मोननानै बेखौ आं माब्लाबाबो सानाखै जे बियो आउट अफ कान्ट्रि। दा जों नुबाय, फाइनालि नुबाय दा। अब्ला जेम्स मा बुंखो नोंथाङा? फैसालि बिबा सोर फैसालि, बबेनि फैसालि? मेरला फैसालि दं। अब्ला नोंथाङा बे फैसालिखौ सिनायखायो, नाथाय गुबुन फैसालिखौ सिनाया। नोंथाङा नुखाबाय, मिथिखाबाय, नाथाय नोंथाङा सिखोमानो नाजाबावदोंसोमोन। माइसि लासिं सिंलै नोंसोरो, आयौ थस। ओरै फारसेथिं एनिथिं एमजे आबो एसे बावलानो बिनि जे जानाय जाथायफोर बेखौहाय सिखोमागौमोन। नाथाय बिथांमोना मोनजायाखिसै, हरजायाखिसै। मोननो थाखाय हास्थायदोंमोन, मोननोब्ला बिसोरबो उल्थां फाल्थां खोथा बुंनानै होगौमोन। मिथिबाय दा? मिथिखागौ दा एनिथिं एमजेआ माबायदि आखुनि। फरायदों नाथाय फरायस्लिंदों, गियान दं नाथाय अभार स्मार्ट। मिथिबाय दा? आरो जन खारजिखौबो फैसालि ब्रह्मआ दिनै दाय होदों। मानो दाय होदों? जन खारजि आरो फैसालि ब्रह्मजोंहाय सिक्रेटलि माखासे खोथा दङ। दा बै सिक्रेटलि खोथा बुंनायफोरखौहाय फैसालि ब्रह्मआ गनायिनि थाखाय जन खारजिया ससियेल मिडियायाव दामना होबाय। रायजोफोर, दिनैहाय जों ससियेल मिडियायावहाय बिसिनि रियेल थाखोमानानै थानाय खोथाफोरखौहाय जों खोनानो मोनबाय। दा एनिथिं एमजेखौ बोरै जेल जाहोनो हालायखो? जेरावहाय फैसालि ब्रह्मआ गावनो बुंखादों। जन खारजिखौ बोरै दाय होनो हालायखो? जेराव फैसालि ब्रह्मजों जन खारजिजों गावसोरनो रायलायलायनानै सिक्रेटलि पार्सनेलि खोथा दंखायो। बियो गासैबो ससियेल मिडियायाव गोसारजोब्बाय।
माब्ला गोसारगोन जेब्लानाखि मिनिया बर'आ फैसालि ब्रह्मखौहाय कल खालामनानैहाय खोथा खावदों नाथाय फैसालि ब्रह्मआ गावगा अलखदाव गोग्लैखाबाय खैफोदाव दंखासै गावगा गाब्र'खाबाय थेवबो बबेबा आननोन कन्टेक्टखौहाय रिसिभ खालामनानैहाय रायलायहरनाया जोबोद गोरोन्थि जादों मिथिगौ रायजोफोर दा बेनिखायनो आं बुंदों फैसालिहा जेबो नलेज गैया बेहा जेबो गियान गैया बियो मात्र गावनि लुबैनायखौ सुफुंग्रा सासे आइजोसो दाबो जों आपलाइज खालामनायखौ नुवाखै गावनि गोरोन्थिखौ एपलाइज खालामनाय जों माब्लाबो नुवाखै दाबो मिथिगौ निमाहा जे बिनांगौ ससियेल मिडियानि गेजेरावहाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय गावनि दाया एसे रेजेंनाय बायदि दा बेखौबो बुजिबावासै अब्ला गोरोन्थिया सोरनि जाखो एक नम्बर कालप्रिटआ जाहैबाय पबित्र बसुमतारी दा बेखौहाय हमनांगौ माब्लाबाबो दानागार पबित्र बसुमतारीखौ हमनांगौ नङाब्ला गुबुन सोरबा सासेखौहाय बियो आननोन नाम्बारनि गेजेरजोंहाय नाम सोलायनानैब्लाबो माबा मोनसे खालामनायनि थिरांथा लाबावगोन मिथिबाय दा रायजोफोर आरो बेल' नङा दे रायजोफोर सासे मानसिखौहाय हमबावनांगौ बर'फ्रा जाय हौवाया गावनि 6 दाननि गथ'खौहाय गारनानै हिनजावनि सिजारिं गाराय गायिखौनो नागारनानै गुबुन हिनजावजोंहाय इन्जय खालामदों बे हौवाखौहाय समाजावहाय नायनानै दाथा हमथारनांगोन बेखौहाय आं सिदा खोथा बुंखायो मानोथो आफाद दादों मानोथो आइजो आफाद दादों ना आइजो आफादाबो ओरैनोल' नामावल' आइजो आफाद दादों नामा बेफोरबायदि समाजनि गाज्रिखौ फोसाबनो आफाद दानायफ्राबो नामावल' दिन्थिफ्लानो थाखाय आफाद दादों नामा जेब्लासिमहालागै पबित्र बसुमतारीखौ हमनो हाया आरो बै जे 6 दाननि गथ'नि बिफा बेखौ हमनो हाया अब्लासिमहालागै आङो समाजनि रायजो राजाफोरखौहाय आफाद दाग्राफोरखौ आफादगिरिफोरखौहाय आङो मोजां खामानि मावदों होननानै आं सानना रायजोफोर ना मा बुङो रायजोफोर नोंथांमोना गोरोन्थि मोनदोंब्ला आंखौ निमाहा हो आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला बे भिडिअखौ हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों रायजोफोर भिडिअआबो बेसिखिनियानोमोन बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि